Hello friends, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' दिनैनि भिडिअआनो जागोन माने गारिया जोंहानिया बायला नालाय, स' बेखौनो माने गारि डिलाराव लांनो सानदों आरोना बे टिभिएसआवहाय माने गरेस्वर टाउनावहाय। स' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। ओमफ्राय गारि बायनायनि खारनानो जाहैबाय माने जोंहानि बाबाया टाउनाव थांदोंमोन आरोना। टाउनाव थांना फैखांनानैहा लामायाव मोसौ फिसा मानैसो खारलाय बारलाय खालामदोंमोननो। स' बेवहायनो गारिखौ माने लाखिस्लाबनो हाजिया आरोना, बिदिनो हगारना होफ्लांबाय आरोना गारिखौ। स' बिदिनो हामा जादों आरोना, बे लाइटआ माने गदों आरोना, बेयो गखांनानैहा बिदि माने हालांलां बोरैबा जादों आरोना, ओमफ्राय गावदों आरोना साइडथिंगालाय। स' बेफोरखौ माने होफिनदों आरोना बेवहाय लगायनानै। बै सानखालि मोसौआ जेबो जायासै आरोना, मानसिया एसे जखम जादों आरो। ओमफ्राय बिदिनो आं गारिखौ लाङोमोन आरोना माबायाव कलेजाव थांनायाव लाजिनो ओंखारलायोमोन। स' माने दाथ' फाहामबाय, मोजाङानो जाबाय। दायो माने बे गारिखौहाय माने मैया हैदोंमोन आरो। स' दिनै जों लांनो फैबाय, जाबाय। आरो सेफगार्ड होनो दंबावो आरोना, होआसै। माने उनाव होफिनगोन, फैसानि एसे बाहाय प्रब्लेम जायो नालाय। ओमफ्राय दायो जोंनि खैराबारि टाउन मोनफैबाय। मोनफैनानैहा माने आब' दिमाकुसिनिफ्राय बेवहाय माने पार्लार मोनसे दखान खुलिदों आरोना, बेवहाय जोंनि बे खैराबारि स्टेसन खाथियावनो। स' बेवहाय हाबबाय आरो आं। हाबनानैहा माने एसे खानायाव कालार फोननो सानदों आरोना। आंनिया केमेरामेना मादारसो दै थिखांगासिनो माने पार्लारा गोदानसो दै। बेवहाय माने फैनो हागोन नोंथांमोनाबो, खैराबारि बे रेल स्टेसन खाथियावहायनो। स' नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरोना। मोजां प्रडाक्ट दङ आरोना बेनिनो। नैबे मोजां गस्ला दङ, बेग दङ, ओमफ्राय आब'आ मेकआप आर्टिस्टबो आरोना। स' हाबाफोराव माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो। आब'आ मेकआपफोरखौ माने रोंगौ आरोना। ओमफ्राय खानायखौ एसे सिनबायबो आरोना, एसे सिनदों। बोरैबा लावहोलां बोरैबा जाहोलां आंनि खानाया। स' माने आरो बे खानाय कालार फोननायाबो माने फार्स्ट टाइमसो आरोना। माने फोनफेरा एसे बोरैबा नाङो आरोना फोनना लानानै। ओमफ्राय खानायखौ एसे बोना होदों आरोना, स्ट्रेट बोना होदों। स' बे फोननायखिनिखौ मोजां मोनो आरोना। स' ओमफ्राय दायो जाबाय आरोना फोननाया। स' माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। माने फोनफेरा बिदि फोनबाथाय बोरैबा नाङो आरोना। आंथ' बिदि फोनफेराखैबो आरोना। स' दिनैसो फार्स्ट टाइम आरोना। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबसिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।